गिबिसिनथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो नोंथांमोन साफ्रामनिसिमबो गोजोन फुंबिलि। फै दायो बोसोननि फारसे थांनि। आं बोसोनखौ फरायनो लादों जाहैबाय मेथ्यु चैप्टार 26 verse 69 निफ्राय लानानै 74 सिम। गोजौआव लिरदों पेट्रनि फोलानाय। पेट्रा बायरानि सिथ्लायाव जनानै थानाय समाव देरसिन दौरिनि सासे लेंजोआ बिनियाव थांनानै होनदों, गालिलनि जिसुजों नोंबो दंफायोमोन। नाथाय पेट्रा बयनिबो सिगाङाव फोलानानै होनदों, बेखौ आं मिथिया। बेबादि होननानै पेट्रा जेब्ला लांगोनाथिं ओंखारलाङो अब्ला गुबुन सासे लेंजोआ बिखौ नुनानै बियाव थानाय मानसिफोरखौ होनदों, नासरेतनि जिसुजों बे मानसियाबो दंफायोमोन। पेट्रा आरोबाव समाय लानानै फोलाबावबाय, ओहो, आङो बे मानसिखौनो सिनायथारा। दान्दिसेनि उनाव बियाव गसंनाय मानसिफ्रा थांनानै पेट्रखौ होनबाय, नंथारगौ, नोङो बिसोरनि सासे, नोंनि बाथ्राजोंनो जोङो नोंखौ हमनो हाबाय। अब्ला पेट्रा समाय लानानै होनदों, आंनि बुंनाया नंथारगौ, नङाब्ला इसोरा आंखौ साजाय होथों, आं बे मानसिखौ सिनायथारा। दिनै आं बे बाथ्रानि गेजेरजों बेखौसो बुंनो नागिरदों। दिनै गोबां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दं जायानोखि गावखौ ख्रिस्टियान होननानै बुंनानै लानो लाजियो। गावखौ लोगोफोरनि सिगाङाव लोगोफोरनि गेजेराव ख्रिस्टियान होननानै बुंनानै लानो लाजियो। मानोना गोबाङानो सानो दिनै गावखौनो ख्रिस्टियान होननानै बुंनानै लायोबा, जिसुखौ फोथायो होननानै बुंनानै लायोबा सोरबा आंखौ लाजि फोनांगोन खोमा, सोरबा आंखौ ठाट्टा होगोन खोमा, सोरबा आंखौ मिनिगोन खोमा होननानै बेबादि साननानै गावखौनो ख्रिस्टियान होननानै बुंनानै लानो थाखाय लाजियो। अब्लाथ' दिनै नों लाजियो गावखौनो इसोरनि फिसा होननानै बुंनानै लानो थाखाय, जायनि जाहोनाव नों गावखौनो ख्रिस्टियान होननानै साखि होआ। दिनै नों लाजियो गावनि लोगोफोरनि गेजेराव इसोरनि अननायनि बाथ्रा बुंनो थाखाय। खायफाथ' गावखौ ख्रिस्टियान नङा होननानैबो बुंनानै लाग्रा दं। लाजियो दिनै गावखौ साखि होनो। दिनै गोबां ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोरा सानो, दिनै आं लोगोफोरनि गेजेराव ख्रिस्टियान होननानै बुंनानै लायोबा आंजों लोगो जानाय नङा, आंखौ हेफाजाब होनाय नङा, आंजों थाफानाय नङा। गोबाङानो सानो, जायनि जाहोनाव गावखौनो बुंनानै लाया ख्रिस्टियान होननानै, जायनि जाहोनाव गावखौनो बुंनानै लाया ख्रिस्ट'खौ फोथायग्रा होननानै। जेरै पेट्राबो बुंदोंमोन जेब्ला जिसुजों लोगोआव दंफायोमोन, आं नोंजों थैजासिम लोगोआव थाफागोन होननानै। नाथाय जेब्लानोखि समा सफैयो अब्ला पेट्रा फोलादों। दिनै थिग बेबादिनो नोंसोरबो गिर्जायावलाय थांदों, आर'जखौलाय खालामदों, बाइबेलखौलाय फरायदों, बोसोनखौलाय खोनासंगासिनो, नाथाय बाहेरायाव ओंखारोब्ला मानसिफोरनि सिगाङाव लोगोफोरनि सिगाङाव दिनै लाजियो गावखौनो ख्रिस्टियान होननानै बुंनानै लानो थाखाय। इसोरनि बाथ्राखौ बुंनो, इसोरनि अननायनि बाथ्राखौ बुंनो थाखाय लाजियो। इसोरखौ थगायो नोंसोरो। खुगायावल' इसोरखौ फोथायो होननानै बुङो, खुगायावल' इसोरखौ अनो होननानै बुङो। जेरै पेट्रा बुंदों थिग बेबादिनो। मानोना दिनै नों नागिरदों संसारजों अनजानायखौ, जायनि जाहोनाव बुंदों बोसोना, संसारा गावनिखौसो अनगोन, जाया बे इसोरनि बेखौ बियो अननाय नङा। दिनै जाया संसारनि बायदि थाबायो, संसारनि बायदि मावो, बेखौसो संसारा मोजां होननानै बुङो। संसारनि मानसिया बेफोरखौसो मोजां होननानै बाख्नायो। नाथाय जायानोखि इसोरनि फारसे थाबायगोन, इसोरनि फारसे मावगोन, बेखौ संसारा मालाबाबो मोजां होननानै बुङा आरो हेफाजाबबो होआ संसारनि मानसिया। आरो खायफा खामानि मावग्राफोरा बुङो, दिनै आं गावखौनो ख्रिस्टियान होननानै बुङोब्ला आङो खामानि मावनो थाखाय मोननाय नङा, आंखौ रावबो खामानि मावनो थाखाय लिंनाय नङा होननानै। हे, जाहोग्राया सोर? राहा लामाखौ होग्राया सोरथो अब्लालाय? नोंनि मा बे मोजां देहा थानायनि थाखाय नों मावनो हादों सानदों नामा? नोंनि बोलो थानायनि थाखाय नों मावनो हादों सानदों नामा? जुदि इसोरानो जुदि नोंनो मोजां देहाखौ होआमोनब्ला नों मा दिनै मोजां देहा लानानै मावनो हागौमोन ने? दिनै गावखौनो दि ख्रिस्टियान होननानै बुंनानै लानो थाखाय लाजिलायनाय। दिनै लाजियो गोबां ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोरा कलेजफोराव थाङोब्ला गावखौनो ख्रिस्टियान होननानै सिनायथि होनो थाखाय। दिनै नों लाजिदोंबा गावखौनो बेबादि बुंनो थाखाय, गावखौनो बेबायदि सिनायथि होनो थाखाय, नोंखौ सोरगोआव ख्रिस्ट'आबो गावनि होननानै सिमान लानाय नङा। जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों मेथ्यु चैप्टार 10 verse 32 आरो 33 आव, जायहा आंखौ मानसिफोरनि सिगाङाव सिमान लायो, बिखौ आंबो सोरगोआव आफानि सिगाङाव आंनि होननानै सिमान लागोन। नाथाय जायहा आंखौ मानसिफोरनि सिगाङाव सिमान लाया, बिखौ आंबो आंनि होननानै आफानि सिगाङाव सिमान लानाय नङा।
दिनै लाजिदों दा संसाराव थासान्दि बुहुमाव थासान्दि गावखौनो ख्रिस्टनि फिसा होननानै बुंनानै लानो थाखाय लाजिदों दा दिनै गावखौ इसोरनि फिसा होननानै बुंनानै लानो थाखाय सानसे सम सफैगोन बे समाव नोङो बुंजागोन अब्ला नों मा बुंगोन आं बेखौ सिनाया बे आंनि फिसा नङा होननानै बुङोब्ला नों मा फिन होगोन बे समाव दाथ' नों लाजिदों संसाराव थासान्दि देहा थासान्दि बुहुमाव थासान्दि नाथाय नों जेब्ला थैनानै थांगोन बे समाव आफानि खाथियाव नों मा बुंगोन नोंबो सिमान लाजानाय नङा आंनि फिसा होननानै इसोरजों मानोना दिनै नों लाजिदों बेखौ गावनि बिफा होननानै बुंनो थाखाय नों लाजिदों दिनै बेखौ गावनि सोरजिगिरि होननानै बुंनानै लानो थाखाय दिनै लाजिदों नोङो बे बुहुमाव थासान्दि लोगोफोरनि सिगाङाव सोरबा मानसिनि सिगाङाव सानसे सम सफैगोन जेब्ला इसोरा नोंखौ गावनि फिसा होननानै सिमान लानाय नङा बे समाव नों गाबनांगोन बिखा सौवै सौवै हाथाय अरखे अरखे बिनिखायनो संसारजों कमप्रमाइज दा खालाम संसारा मा सानो सानथों बुंग्राया मा बुङो बुंथों नाथाय नोंदि सासे गोथां इसोरनि फिसा जायानोखि बे सोरगोनि मालिक हा आरो नख्रांनि बिगोमा बेखौ नोङो बे बुहुमाव सिनायथि हो